लोगोफोर नोंथांमोनखौ जोंनि बे गोदान भिडिअआव बयखौबो बराय हरनाय जाबाय दिनै माने मागो नालाय जोंहा फिथा देनो नागिरदों आरो आं नोंथांमोननो बेखौनो देखायनो होननानै भिडिअखौ खालामनाय जाबाय आरो नोंथांमोना जोंनि फिथा देनायखौ नायलांबाय थादो नै जोंहा ओरै मा स्टाइलनि देदों नै एबार बोसोराव Ultra Pro Max बायगोन ओमफ्राय अनाबा गेब्लेना गेब्लेयाखैथाय नायलाय उवालखौसो देख्लाजोब्बाय होनदां बेनो जाहैबाय मडार्न जुगनि फिथा देनाय हेलो मडार्न जुगनि मडार्न आल्ट्रा मबाइल प्र मैक्स माने फिथा देनाय स्टाइल आरोना लोगोफोर फिथा देनायानो जानाय मोनथारासै बाबाय आङो है देबाय थालै बेफोर हिनजावफोरनि खामानिफोरखौ अमा बेदरासो दा बाहाग मोननाय नंला आहा जानांगौ बायदि मानसि बे नायलाय हरदो जाहैगोन नोंहा अमा बेदर जागोन ओमफ्राय जोंहा मा जागोन जोंनो बोरो लकेल दाउखौनो नायलाय दसे फैया माना मेंजोब्बाय आखाइ साखाइ साजोब्बाय नै आयु मारामाबो देनो होनायानो देजोबलाङासै माबा अमा बेदर बाहागो गोमा जानो गिनानैसो थांबाय रागायानो थिखिनासो दावखोजोब्बाय आहा ओइ नानि फैदो जोंहा एसे आलासि दंफैयो बेखौनो एसे देनो होनोसै आं हाला देनोनो आखाइ साजोबथारबाय फैदो देफैदो आं देनोबा रोङो मानो देनो रोङा जाखो टाउननि मानसि नालाय रोङोहाय गामियाव थाबाय थाबा रोंगोन देनां रोंलांगोन मेंदोंसो माथो दे एसे गोसा देना हो गोसा बोरै जोयोमोन नामा आखाइजोंबो ओरै खालामो फेन्ना होयो मेंजोबथारबायसो आंना दसेयावनो रोंमारनाय नङा नामाहाय जासिगोन दे देनांला जाबाय फिथाइ लांहां मारै फिसाखौ आखायाव नै आंना मावबाय थादों नै दल'खौ थांनो रोंला बै जाखो हमथानो बिमायासो रायसिनदोंमोन ना आं बाथारबायहाय फैनो नोंसिनाव थांसै आं थादो नोंहा खामानिसो मावनो होलाबाय थायो माबा आलासियानो लासिंसिं आंनाबो गोरोन्थि जाबाय नालाय आलासिखौनो बिदि उवाल देनो होनाया रोङामोननो बेसेरा बिमायासो दा रागा जोंसिन गाज्रि मोननांलाहाय मामि दे हेपि मागो बयनिसिमबो माने हाम्फेया आंखौ जाद नै दख'ना गाननो थाबथारनानै उवाल देहोदों आरोना आं देनो गोसो गैथारामोन दख'नायाबो गोदाननो गाव गानै ओमफ्राय केमेरायावसो माबायदि नुदोंथाय गोजाम नुदों ना मादों बोरैबा मोनलाजोब्बाय जोरावसो मोनलाजोबदों थ' नोंथांमोना भिडिअखौ नायनानै बोरै मोनखो कमेन्ट सेक्सन खालामना खिथाहरब्लानो जाबाय नै फोथा गोजाबो थुलायलायदों आं फ्रिदोमा दायो बिमाखौ प्रेंक खालामनो नागिरदों आरोना जिबौजों दायो बेदर सुगासिनो दं लाखुन थांदो लाखुन जिबौ लाखुन सेरबैसे बेदरालाय 1.5 किल' सासेयाव 1.5 केजि नामा哎呦我的妈！Original band नुखायोना जिबौखौ नै आयौ नै नै नायलाय
सौगोरबाय दुथारदै जिबौ फिथिगम खै केजि जानाय गासै अमाया नोंबो गिदोंना ओइ जगोन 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 Ayo jibi ma bilang jibi. Gila deh. Tunis kayak aneh juga jadi deh. Babas leh, lobat nih sih. Lobat, bukan lobat juga. Jibi kau deh bukan lobat udah. Jibi kayak. Ayo, jibi aneh. Na laboran na jibi kayak jengnya. Wah. Kayak gitu dong beda ya. Sirnian जागोन दां. आलासिफोरासो लाबोयो जाना. आलासियानो फैबाना बेदर लाना फैखानांगौ जानाव. नङाबा मोनजाया. आलासिफोरानो आयु हारसिंसो. ओइ नै ओमफ्राय गारियाबो बेसो बेजोंसो फैदों इयो दिनै. मा ना होनोमोनलाय इखो? ना ब्रिकेट. Miskul lo gak di sini lagi? Sini gak? Lumayan. Mana gelag-gelag deh? Miskul lo gak di sini pak? Jadi sekian. Kau nggak usah gelang mata. Gua. Aniska. Gua. Şunda de. गुमैमोना ना ब्रिकेट 2 केजि जानाय लाना फैदों आरोना बेखौनो गोदागासिनो दं आङो मंगलबार हाथाय नालाय दिनै मंगलबार हाथायनिफ्राय लाना फैदों हाम्फेया फिथा जानो होननानै दहाय अन गुन्दै देनायखौ दायो दैजों नागासिनो दं नै दै सारफाव नाबाय आरोना मोजांनो दा नाखांनायनि उनाव नै आइया सिबिंखौ एवलायबाय सिबिं एवखांनायनि उनाव दा बेहाय हासिब सुवाजोंनो एवबाय नै सिबिंखौ दाउखि सेरग्रा दाउखि सिबग्रा हासिबजोंनो जायोहाय गोदोना माने बे गोथारसोना गोथाराव जों एवनांगौ रावबो बावला दानि जुगाव सिथाव फिथा दा हरावसो सावनानै खोलाहा साहा सानजाहा सोनाबहा गारनांगौ होनदों नामा सिथावखौ होमबासो इसोरनो बावहरबासो सिथावखौ माने सावखांनानै जाग्रोना आरो जाग्रोनो ना गारहरग्रोनांगौ गोखै गोथां गैया होनबा दालाय बयबो जानांगौ ना बिसोरबो जानो लुबैयोना थैनानै थांनाय आत्माफ्रा गिदिंबाय थायो नालाय मानसिफोरनिया दा बिसोरनि थाखायनो गारहरनाय नेमखान्थि दङ सावखांनायनि उनाव आरो बे ओंखाम संग्रा माइ बाख्रि माबा मा होनो गोबोरखिजों लिरनाया बिदिखौ बानायबावलासो मानसिफोरा खोमसियावनो ओमफ्राय गय बिफां माबा खानाया जिगाब खानाय गय खायो आलासि जानो थांबाथाय फैफिननो रोङानो माने खायाबाथाय ओंखायनो बे नेमखौ खालामोमोन आरो बिदि आरो सिगाङाव बिदि बुङोमोन जायगा सोरबा सोरबा दाबो खालामो मालाय जाय अलसिया बे खालामला आइया सिबिंखौ एवना होखांबाय नालाय हाम्फेया दायो सिबिंखौ देग्लिफिनलायबाय आरोना सिनि होनानै देग्लिगोन आरो दायो बेखौ आब'बो गुमैबो फैदों नालाय मागोनि आलासि जानो नै जिबिकाया सिनिखौ बिमानैनो लुनानै होबाय आरोना उवालाव धनिस्कायाबो बिब' फैनायखाय बिब'नि लारु दानायखौ नायगासिनो दं नै गाहाबो नायनानै लाखाबाय दा दसे उनाव नागोन आरोना बेबो ओरैबायदि डिस्टार्ब खालामखायो धनिस्काया नै बिब'खौ नानाय नुनानै गावहाबो नै दांबायानो दसेनो नासिगोन आरो गावहाबो थावाखौ दहायनो जाननानै लाखादोंमोन थावाया गुदुं जाबाय नालाय नै हाम्फेया दायो अन होबाय अनखौ मोजाङै खोस्लिजों फेनलानानै लाग्रोबाय आरोना फेनलाखांनायनि उनाव दायो दहाय देग्लिखानाय सिबिंखौ नै बिनि सायाव थ्राय होबाय सिरिजों मोजाङै रल बानायबाय बेखौ बेनो जाहैबाय सिथाव होनना बुङो आरोना जोङो किसुमान एनथाबबो होनो सानजारिफोरा एनथाब होनो नामाथाय जोंना खिन्थु सिथावसो होनो आरोना सब माने बेलेग बुङो बर'आव गोबां बिदिनो सोरबा सानजारि सोरबा गलपारा सोरबा बोरदोन सोरबा अनेक दं आरो आं बारा मोजां मिथिजोबा रायलायनाया बयनाबो आलदा नालाय दा जोङो मागोआव बांसिन
बांसिन लारुखौनो सोरबा एनथाबबो होनो थावनि फिथाबो होनो दा लारुजों जोङो सिथावजों जायो आरोना नै धनिसकायाबो बिब'जों लारु नाफागासिनो दं बेखौ दा दसे उनाव सावनानै जासिगोन आरोना नै दहाय सावखांबाय नालाय दायो नै जागासिनो दङ जिबियाबो जाबाय नै धनिसकाया दहाय लारु नानाया सोरबा बेखौनो एनथाबबो होनलायलाङो सानजारिफ्रा थावनि फिथाबो होनो एनथाबबो होनो जोंहा दा मोनायाव आरो मोसाबावगोन नैबे जाहैबाय सिथाव मानो इदि सोखो ओमफ्राय ओमफ्राय दहाय भिडिअनि थाखायल'सो माबादों बियो भिडिअनि थाखायल'सो सावदों हनै सोलोंबाय धनिसकायाबो हर आंनो धनिसका आंबो लाबोदो बा बिसिना लारु जानाया नायदो नै आखायाव सुफुंलायो टेस्टि जादों हा लारु जानाय दां नै गोदैसो थोस संख्रिबासो गोथाव मोनो आङो लारुखौ सिथावा एसे गोथाव जादों आरो लारुआ बारा गोथाव जायाखै हाम्फे देनाया जायहा सिथाव सावदों जायहा सिथाव सावाखै सोरहा पिकनिक जागोन मागोन नोंथांमोना कमेन्टआव खिन्थाहरलायब्लानो जाबाय आरोना जोंहाबो दा मोनायाव हरलायलायबानो जाबाय आरोना बोरमा बेदर जानो आंखौ लिंहरदो एसे जोंहा दा मोनायाव मोसागोन आरो पिकनिक दङ बैहाय ओमफ्राय दिनैनि भिडिअआ एसेनोसै होमबा लोगोफोर नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन